Hi YouTube, berda salam bu mana noha. So statement फैबाय clarification नो जेनेबा कमेन्टि पोस्टआव टमी नार्जारीनि कमेन्टि पोस्टआव होदों आरो टमी नार्जारी की फेक भिडिअ सोरबा सासे टेक्निकल मानसि बिराद रोंगौ बे मानसिया खालामदों होननानै इदि टाइपनि जादों आरो दायो खोथाया दे आं नुबाय and I was like दे थिगानो होदोंबा जेबो गाज्रि नङा बेयावलाय माथो टेक्निकल बा फेक भिडिअबाथ' जेबो नंला दे फेक भिडिअ प्रुफ खालाम टमी नार्जारी दायो माने ओरैनो जास्ट गोदाव सोराव बुंनानै जेब्ला गैया मानोना पाब्लिक अलरेडि नुखाबाय रियेल नंगौना नङा नुखाजोब्बाय आरो बेवहाय नोङो जेनेबाहाय मोनसे खोथायावहाय फेक होनबाथ' जायाना सोरबा ओरैनो जास्ट लगायना होबाय टेक्निकेलनि खोथा बुंबाथ' जायाना आरो केसनि खोथायाव सानदों आं आसाम पुलिसा नायगोन होनदों लाइक नोंहा बेलेग स्टेटआव दं नामा आउट अफ आसाम दं नामा नोंलाय माबायदि मानसिफ्रा आरो भाइरेल मानो जायो लाइक भाइरेल दायो खालामदोंबाबो एबा मानो जायो इज रिभेन्ज फार्स्ट अफ अल रिभेन्जनि खोथा जायो गावनि एक्स बयफ्रेन्ड खालामगोन एबा जेनेबा सोरबा सासेया माने एबा सोरबा थायोना कि प्रुभ आउट खालामो कि नाय आं बिजों इदि खालामदों होननानै प्रुभ आउट खालामनो थाखाय एबा इग' देखायनो थाखाय भाइरेल खालामो बिदिबो दं आरो सोरबा सोरबा माने जेलेस फिल खालामो बेबो मोनसे जाहैबाय टमी नार्जारी सिनायफेरामोन आं नोंखौहाय बे फिल्मनि एक्ट्रेस ना मा होनना मिथिफेरामोन आं सोरांनि माबायावसो आं नुदोंमोन नोंखौ भिडिअ'हाय उनावसो मिथिदों आरोना बिनि माबाफोर जायो होननानै लाइक सोरांनि भिडिअ नुनायखाय आरो बे मोनसे मा मेथाइमोनलाय बेयाव नुदोंमोन आं इनिफ्रायसो एसे मोजां सिनायदों नायनायाथ' बिदि नुवा माथो बिराद मोजां सानदोंमोन आं बारा जेबो बुंनोसो गैया आं फंनैसो खोथाल' बुंनो फैदोंमोन बेवहाय कि जि दायो क्लियारिफिकेसन होदों आरो मानो गोबाव खालामखो क्लियारिफिकेसन थाखाय बिराद गोबाव नांगौ नामा मास मोनसे सप्तासेनि उनाव जागोन नामा एफा लेजि नामा जेब्ला जादों बे समाव खालामनांगौब्रा मेरला एक्ट्रेसफ्रा खालामफैदों माथो जाय जायनि नाम फैदोंमोन ना नाम सोफादेरजादों बिसोरो फैनानै बुंफैदों माथो नंखाय बाखाय बेफोरो होननानै नों बे समाव मानो फैयासै भिडिअ मानो बानायासै ओमफ्राय मानो बुङासै सप्तासे बारबावबायसो बे खोथाया गुसु जालांबायमोन खोथायानो बे समावसो फैनानै बा मा जागोनलाय मानसिफोरजोंलाय गोदाव सोराव फैनानै माने लेट्स प्ले वुमेन कार्ड victim card let's play victim card sympathy card let's play this particular card कि victim card गेलेनोसै आङो सोरखौबा फान्दायनोसै आङो टेक्निकेलि माबानि होननानै बुंनानै फान्दायनोसै इदि टाइपनि खालामा जोंनि कमिउनिटियाव दङलै victim card sympathy card गेलेग्रा बिराद दङ टमी आं बेखौल' होननो लुबैयो आं टमी नार्जारी आं बेखौनो होननो लुबैयो लाइक इफ इउ कैन कम विथ प्रुफजों फैदो देखायफैखोलै बे फेकमोन आंनि जि भिडिअ नोंसोर रियेल होनगासिनो बे फेक होननानै नों प्रुभ आउट खालामफै पाब्लिकनो देखायफैखो लाइक यास दिस इज द अरिजिनल भिडिअ एन्ड दिस इज द फेक भिडिअ खोथा जोब्बाय बिदि नों क्लियारिफिकेसन होबा जाला माबायदि मानसि जागोनलै बिसोरलाय मानसिनि एसे मा पस्ट मोनोलाय इग'स्टिकआनो माने एकदम खर'निफ्राय बांसिन बारलाङो इग'आनो नायजायाथारा माने नुबोनाय मानसि आं नुबोदों माने इग'स्टिक मानसिफोर बिराद नुबाय आं फ्लेक्स कुइन बिराद नुबाय आं स' बिसोरनोसै आं आसा खालामो खोथाखौ एसे बुजिगोन टमी नार्जारी नुदोंबाबो एसे बुजिदो कि बेवहाय दायो बिदि लिरनायजोंल' जाया बुंथारनांगोन अके लाभ इउ अल पिस आउट